बे इसारा मा होननानै सानो आसलते इउपिपिआ कम बेसि परिमाणाबो नांनानै बर' कसारि अट'नमास काउन्सिल मोननायाव बिबान बानबाय आरो दा बेबायदि इउपिपि हिसाबै इउबिपिअ हिसाबै बिथांमोना स्टेन्ड खालामनांगौमोन जों बेखौनो आसा खालामदोंमोन बेखौनो लुगैदोंमोन जे इउबिपिनि दैदेनगिरिफ्रा इउबिपिअ हिसाबैनो थानानै जि बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बिथांमोननि नाजानायनि गेजेरजों बिटिआर ओनसोलनि बाहेरायाव थानाय बर'फोरखौ ज' खालामनो थाखाय जे मोनसे सासन बेबस्था मोनबाय बर' कसारि वेलफेयार काउन्सिल होननानै बे एक्सुवेलि अट'नमास काउन्सिल होननानै बे मिसिं काउन्सिल राभा हासंजों एखे स्टेटास दा बेखौ अन्तत इउबिपिअ हिसाबैनो बिथांमोना रुल खालामनायनि बेबस्थाखौ खालामनो हायोबा बे जोंनि थाखाय साबसिन जागौमोन दा दिनै बिथांमोना मा परिबेखौ लानानै बा मानि थाखाय इउपिपिअ गारनानै बिजेपिआव हाबखो जों बेखौ बुंनो हालिया बे बिथांमोननि गोसोनि बाथ्रासो खिन्थु जों लुगैदोंमोन बिथांमोना इउपिपिअ हिसाबै थानानै अन्तत जिखिनि बेबस्था मोनबाय सुक्तिनि गेजेरजों आरो बिथांमोना बिनि थाखायनो थांनाय अन्तत 5-6 बोसोरसो खस्थ' खालामबाय 5-6 बोसोरल' ना 2011निफ्रायनो बिथांमोना नाजाबोबाय थादोंमोन आरो बेखिनि खस्थ' खालामनाय जिखिनि मोनबाय बेखौ अन्तत इउबिपिनि आइडेन्टिटिजोंनो बिथांमोना बेखौ सासन खालामनानै सासन खालामनाय रायजो राजाफोरखौ सिबिनायमोन जोबोद मोजां जागौमोन आच्चा बिटिआरआव दा गामि सोसननाय आरो दानख'नायनि थाखाय जिथु कमिसन दादों बे कमिसनखौ मा बुंनो सानो जि कमिसन दागोन बा दादों बेवहाय सिगनेटरिफ्रानो मोनथारनांगौ होननाय बाथ्रा गैया बेनिखाय दा जोंहा माबा साननो गोनां बाथ्राया बेसो जे जि कमिसन दादों बे कमिसना जों जिखिनि हास्थायदों बेखौ मावगोन ना मावा बिसोरो एग्रिमेन्ट मथे कमिसन दानांगौ दाबाय सरकार जायोबा बिटिआर सरकारनिफ्रायबो थान्दै थागोन दा इतिमध्य बिटिआर सरकार गैखाय बिटिआरनिफ्राय हराखै मात्र प्रिन्सिपाल सेक्रेटारि नाबा एडमिनिस्ट्रेटर मेम्बार हिसाबै दं खिन्थु पलिटिकेल लेभेलनिफ्रायबो मेम्बाराथ' थागोन दा बे सरकार दाखांनायनि उनाव दा सरकार दानाय जाथ'वाखै इलेक्सन जायाखै बेनिखायनो बिटिआर सरकारनिफ्राय सासेबो थान्दै गैथ'वा दा जिखिनि थान्दै होदों बिथांमोनहा आसा खालामदों जे जि खामानि मावगोन थिगखौनो मावगोन आरो बे इलिगेल होननाया आसलते बिथाङा बे सिस्टेमखौ बुजिना बुजिया एग्रिमेन्टआव मा धरनि दं बेखौ मोजाङै फरायदोंना फरायाखै बे गाव थानो मोनबा राइट मालाय थायोबानो रं बे सेन्टिमेन्टआ आसल बे सिन्ताधाराया मोजां नङा बेनिखायनो गाव जे मोनथारनांगौ बेथ' बाथ्रा गैया जे सुक्तिनिथ' हिसाबै बिथाङा थानो मोननांगौबा आं थानो मोननांगौ बे जुक्ति गैया खिन्थु जि कमिसन दादों बे कमिसना थिग मथे खामानि मावगोन मावा बेखौसो दा जों मावहोनोसो नांगौ जों सिगनेटरि हिसाबै थानो मोनाखैबाबो मेम्बार हिसाबै खिन्थु बे जायफोर कमिसनाव मेम्बारशिप लाबाय जायफोर दं जि कमिसन बे कमिसना जोंनि जिखिनि डिमान्ड जों जिखिनि एरियाखौ बिदों बेखिनि एरियाखौ होगोन ना होआबा जों बिथांमोनखौ हमनांगौ बेलसो दा जों बे दायित्वखौसो मावनांगोन आरो प्रग्रेसिभ हिसाबै दंमोन जायफ्रा सेन्टिमेन्टखौ लानो खामानि मावदों बिथांमोना दिनै बिपिएफआव थाङाखै आरो थांनायबो नङा दिनै जों इउपिपिएलनि सरकार दागोन बेनिफ्राय इउपिपिएलआ दिनै सरकार दायोब्ला जाय एनडिएफबिआ नांगोलजों सिथाबनानै थाहैबाय बिथांमोना एनडिएफबि सोद्रोमा जिखिनि मोन्थाय मोननांगौ एग्रिमेन्टआव बेखिनिखौ जों मावनो हागोन खिन्थु बायचान्स जुदि माबाया बिपिएफआ सरकार दायो आरो बिपिएफजों जायफ्रा सिथाबना थाहैनाय एनडिएफबि दं बिथांमोना जोंनि खामानि मावगोन ना मा जों बेखौ बुंनो हाया बेखौ बिथांमोनासो मिथिसिगोन इउपिपिएलआव माने देरहाब्ला बिथांमोननि थाखायबो खामानि मावगोन निश्चय कारन जों इतिमध्य जिखिनि माबा एग्रिमेन्ट मथे एनडिएफबिनि केडारफ्रा जिखिनि मोननांगौ मावगोन रिहेबिलिटेसननि बेबस्था केस उइथड्र खालामनायनि बाथ्रा जायफोर जेलाव थाबाय बिथांमोननि बाथ्रा बे बाथ्राखौ लानानै जों सरकार दासिमबो सावरायगासिनो दं मालायफ्रा सावरायदों सावराया जों बुंनो हाया खिन्थु जों एनडिएफबि हिसाबै सावरायदों नै दाखालिसो हेमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमबाय जों क'क्राझाराव लोगो हमनानै सावरायदों बिथांखौ जे जोंनि रिहेबिलिटेसननि बाथ्रा बेखौ थाबनो लानांगौ बिथाङा एसुरेन्स थाबनो मावगोन होननानै जोंनि केसफोरनि उइथड्र खालामनाय बाथ्रा बिथांखौ जों रिकुवेस्ट खालामदों जे उइथड्र खालामनांगौ बिथाङा बुंदों जे खालामगोन पर्यायक्रमै खालामगोन आरो बिथाङा बुंनाय मथे बे बिथांनि बाथ्रा बिथाङा बुंनाय मथे जे जिफोर केसा अन्तत ट्रायल जानाय कनभिक्ट जायोबा 7 बोसोरहालागै जेल जानायनि सम्भाबना दं बे 7 बोसोर जेल जानाय सम्भाबना गोनांनिफ्राय बिनि उन्दै जेसेबां केसफोर थागोन गासैखौ उइथड्र खालामनाय जागोन मोनदों जोंनि ग्राउन्ड जितु रिपर्ट बेनिफ्राय
जोंनि वर्कारफोरनि जि रिपर्ट बे गासैबो रिपर्टखौ नायबा जों इउ पि पि एल सरकार दागोन आरो सरकार दानायनि जोंनि अबजेक्टिभआनो जाबाय जे बिटिआर ओनसोलाव थानाय गासैबो जाति जनगोष्ठीनि समान मोनथाय समान सुबिदा समान मर्यादा होनानै जों सासन खालामनानै जोंनि बिटिआर ओनसोलाव मोनसे जौगानाय सोलोंथाइनि जौगानाय रांखान्थिनि जौगानाय सामाजिक जौगानाय आरो आबादारिफोरनि जौगानाय बे गासै बिथिंखौ नोजोर होनानै खामानि मावनाय आरो लोगोसे बिटिआर सुक्तिनिफ्राय जों जिखिनि मोन्थाय मोन्दों बे मोन्थायफोरखौ जों मोजाङैनो मावफुंनाय खारन बेफोरखौ मावफुंनो हायोबासो जोंनि ओनसोलाव जौगानायनि लामाया ओंखारगोन दा बेखिनिखौ मावफुंनो थाखाय लोगोसे सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जिखिनि स्किम गोरिब मानसिफोरनि थाखाय हरदों जाय स्किमफोरखौ थांनाय 17 बोसोर सासन खालामनाय बिपिएफ सरकार मावफुंनो हायाखैमोन जों बेखिनिखौ मावफुंगोन आरो बेखौ मावफुंबा अन्तत जोंनि गोरिब गुन्द्रा रायजो राजाफ्रा थांना थानायनि लामा मोनगोन आरो सरकारनि मोनसे दायित्वआनो जाबाय गोरिबफोरखौ बोरैहाय थांना थानायनि लामा दिन्थिना होनो हायो जों जायफोर साखरियाल जाबाय जायफोर बिजनेसमेन जायफोर आबादारिफोर बिथां बे गासैबो सेक्सननि मानसिफोरखौ मावनायनि थांना थानायनि गासैबो खाबुखौ होनायानो सरकारनि दायित्व आरो दिनै इउ पि पि एल सरकार बे गासै खाबुफोरखौ होगोन